आइदै हाथाया हाला माथो थानो। साला आं माइरंखौथ' बासिनानै संदोंमोन। बे अन्थाया बोरै थानो मोननाय दे? आंना मेगनाव बाव थाहैनायमोन माइरं बासिनाय टाइमाव। इसिबां गिदिर अन्थाइखौ नुवासै आङो। अन्थाइखौ अरफ्लांना लानानै हाथायानो गैला। एकदम सासो बेसेबां गोबावै अरनानै लाफ्लांदों। आं डक्टरनाव थांनांसिगोन दिनै दिन्थिनो। नाथाय जोंनि सगावथ' हाथाइनि डक्टरानो गैया। एसे गोजानावसो थांनांगोन। गिरिफा सगावनो थांनांसिगोन। बेयावसो हाथाइनि डक्टर दङ। आइदै हाथाइ सानानै एकदम बोरैबा मोनजोब्बाय। खैदोंबो सादोंबो डक्टरनाव दिन्थियाबा जानाय नंला। फैसायाबो गैया। दाखालि बन फाननानै एसे मोनदोंमोन। बेजोंनो थांनांसिगोन। दा जुदि डक्टरनाव थाङाबा बांद्राय जागोन। अबावबा बांद्राय जाबा आरो अबाव फैसा मोननो। आरो एसेबां सायो एकदम धैर्य हमनासो दं आं। थांसैलै आं दुगैनानै दख'ना गाननानै थांसै आं हाला। नाथाय फैसायासो थोगोन ना थोआथाय? थोबाबो थोआबाबो थांसै आं थानो हाला। सादोंबो सादों ओरैबायदि सादों। बेसेबा गोबावनि उनाव दिनै न'आव फैदों। नाथाय आंहा जेबो खुसियानो गैया। आयै आयै सफैबाय गेबगां आबा। आयै गायदेयालाय? गायदेया नै दानि बावसो गामियाव ओंखारलांदों। माथो जेबो लाबोआसै? गथ'नोबो जेबो लाबोआसै होमबा? लाबोआसैलै आं। गायदेजों दोखो बखि जागोन र' नोङो हो? मानो लाबोदिया? दायो लाबोना होफैगोन दे बिनो। बाबा नों सफैबाय? आंनो मानो मेथाइ लाबोआसै बाबा? आंनो मेथाइ लाबोनांगौमोन ना? माबा दखान मोनासै आं। मा खोथा बुंदोंहाय नोङो गेबगां? मा दखान मोनासै? हाजार हाजार दखान दङ मेथाइनि। बाबा नों आंनो मानो मेथाइ लाबोआसै? लाबोनांगौमोन ना? गेबगां नों सफैबाय? मानोथ' मेथाइ लाबोदिया? लाबोआसैलै मेथाइ सेथाइ। मानोथ' लाबोदिया दे गथ'नोबो हो? लाबोनांगौ एसेबाबो। थाइबानि लाबोबाबो गोजोनगौमोन ना। बाबा दहायनिफ्राय आं नेगासिनोमोन नोंखौ मेथाइ लाबोगोन होननानै। नाथाय नों आंनो टिकेटसेबो मेथाइ लाबोआसै। लाबोआसै दे लाबोनांगौ। थां बाबा आंनो मेथाइ। लाय आं। नुदोंना गथ'आ गाबायना? थां मेथाइलाय। सिगथा गथ'। मेथाइ गाख्रबाय थानाङा। मेथाइ दहायनिफ्रायनो लाबाखै होनदों। मेथाइ गाख्रबाय था नोंसोरो। गावबा गाव लायना जाफै। आंनाव मेथाइ सेथाइ बिबाय थानाङा दे गथ'। मानसियाबा मा टेनसन नोंसाला आरो बांद्राय टेनसन होबावो। गेबगां फाग्ला जाबाय नामा नोङो हा? गथ'खौ मानो नोङो रायदों हा? नोंदि मेथाइ लाबोनांगौ गथ'नो बेखौ मिथिया? साला गथ'खौसो रायदों उल्थानो। गथ' मानसि मेथाइखौलाय जानो लुबैखागोन। नों उन्दैयाव मेथाइ लुबैयामोन नामा हा? नोंलाय माथो मेथाइ नेबाय थायोमोन जोंफोर अबावबा थांबा? गथ'खौ मानो रायदों? मानो रायदों? खेबसे लाबोआखै होननायनि उनाव बुजिनांगौ गथ'बाबो। मेथाइ खालि मेथाइ। मानसियाबा मा टेनसन नोंसोरलाय मा बुजि मोनो आंनि टेनसनखौलाय? सियाला लाबोना होफै नोंनि फिसालानो मिथिबाय? आं लाबोनायाव गैया मेथाइ साथाइ। हाजारखि गाबाखै मानो गथ', आं नोंनो मेथाइ सेथाइ लाबोना होफैया मिथिबाय? नोंसा नोम्माया लाबोना होफैगोन। नोंसा नोम्मानियाव बिबानो जाबाय, आंनो बिनाङा। नांगौ ना गेबगां हा? बिदि नङा आबौ। नोंखौ नोंसा बाबाया अनोथ'। बिनिया माने खर' सादोंनो मिथिगौना? एसेबां गोजाननिफ्राय फैदोंना। बेनिखायनो मेथाइखौनो बायनो हायासैनो। मानोथ' खर' सादों होननानै खिन्थायाखै आंनि सिगाङाव? ओरैनो खिन्थायासै नोंसा आफाया। नों गाबनाङा आबौ, आं लाबोना होफैनि। बे गेबगाङा गथ'खौ इसेबो अनमारा। गावगायनि गथ'खौनो खालि आंनि एक्सनिसो सानबाय थायो। आङो आंनि एक्सजों जेबो देहायारि सोमोन्दोआनो लाखिफेराखै। दाथ' बाद हो। आगोल आं बेजों गोसथोनाय टाइमाव सिख्ला टाइमावबो आं बेजों जेबोआनो जायाखै बेफोरबायदि। आं रायज्लायोमोन जायजोंनो मेजोंनो। थेवब्लाबो आं देहानि सोमोन्दो लाखियामोन रावजोंबो। नाथाय बे गेबगां आंखौ एथ'ग्राब गाज्रि सानो। गावगायनि गथ'खौनो गावगायनि सानना लाया दाबो। मा गाबलु गाबला सोलिगासिनोलै बेयाव हा? बाबाया आंनो मेथाइ लाबोआसै। मानो लाबोआसै बिलाय? जाम्बायालाय मानो मेथाइ लाबोआसै गथ'नोलाय? मेथाइ लाबोनि गाबदों आरोना नोङो? गायदेयानो बाबाखौ आङो मेथाइ लाबोनो होदोंमोन। बेयावनो
गल' अनो नोंखौ मानो अना जानो मेथाइखौ लाबोनो बावबाय खोमा आबौ गल' नोंसा बाबानिया खर'आ सादोंनो बेनिखायनो बियो दखानाव माने हाबासै बियो डाइरेक्ट न'आव फैखादों आबौ आं लायनि दे मेथाइखौ आं लायनि नों थाथ'नाय गायदे नुदोंना नोंसा आदाखौ नोंसा आदाया सन्देह खालामो बे गल'खौ गावनि होननानै सानना लाया बियो दाबो गेबगां आदाखौबो मा होनना बुंबावनो बुजायबाबो लाखाया रावनिबो खोथाखौनो लाया दुखु मोनो आङो गायदे आंखौ थोख्राब गाज्रि सानो औ आं सिख्लायाव रायज्लायोमोन जायजोंनो मेजोंनो थेवब्लाबो आं ओरैनोल'सो रायज्लायोमोन लोगोखौनो हमामोन आं सोरखौबा हमोमोनबाबो लोगो लानासो लोगो हमनो थाङोमोन देहानि जेबो सोमोन्दोखौनो लाखिखायामोन आङो गायदे नाथाय सादाया मानो आंखौ बेफोरबायदि सानो सिख्लायावनो आं रावजोंबो बेफोरबायदि माबाफेराखै आरो हाबा जाखांनायनि उनाव आं बेफोरबायदि जागोन नामा हौवा थाखानायनि उनावबो नांज्लायनायालाय नांज्लायदोंमोन औ आं न'आवबो थांदोंमोन नाथाय आंथ' रावजोंबो लाइन मारिनो थाङाखैना हारसिं फैदों मोजाङानो जादों दे औ आंनि लोगो गायदे होननायखौ आं लाबोनो सानदोंमोन नाथाय लाबोदिया नोंनि लोगो गायदेया साइस दङ ना गुफुरनो औ आंलाय दंना गैया साइस गैया थायो नोङो सना ओमफ्राय मा जानो सना चाउमिन जानो ना मम' जानो ना पर'था जानो ना गल्ला जानो ना साहा लोंनो थुदो जेबोबो जाबोना फैखायाखै र' न'आव चाउमिनखौनो जाहैनोसै ओमफ्राय नों आंखौ माला लांमारगोन नोंखौथ' आङो मागोनि उनाव लांनो सानदों र' फागुनफोरावनो लांगोन सानदों माने लाङा होनबा लांगोन मानो लाङा बेनोथ' लांगोन ना नोंखौ लांगोन मागोनि उनावनो लांगोन नोंखौ सना ओमफ्राय नोङो सोरजों वेटिंमोन दहायो इमान गोबाव ओइ बिनानावा हरदोंमोन आनैनि फिसाजो सानैबो रायज्लायदों आंजों आदा फैया नामा आलासि जानो होननानै थांथाराखैना आङो बिसोरो आरो रायज्लायबाथाय बेसेबा गोबाव रायज्लायखायोना थांनांगौ मालाबा आंबो थांगोन दे जोंहा सानैबो थांगोन ना मालाबा आलासि जानो जागोन दे अम्बिकी सना आंनि माइनाव आयु बाराखौबा लाजिसोयोहाय आङो अनबाबो लाजियो हो सना लाजिनाङा आंसो अन्थाइखौनो मानो अरना लाफ्लांनाय आङो ओरैबायदि साबाय दं दाबा डक्टरखौ लोगो मोनगोन ना मोना हाथाइनि डक्टरखौ थौ दानियाबा जानो थांसै उखैदोंबा अम्बिकी आगै जोमोना आब' मानो फैनांगौ बियो बेयाव मानो फैदों आं दा मा खालामनो बेथ' आंखौ माबा माबि सोंगोन आंखौथ' बियो मानो फन रिसिभ खालामा मानो थाङा होननानै बेफोरबायदि सोंखागोनलै अम्बिकी आगै नोंखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुबाय नों बेयाव नों अबावबा थांनो नागिरदों नामायो अम्बिकी आगै नोङो आं फन खालामबाबो मानो रिसिभ खालामा हा अम्बिकी आगै नोङो जोंहानाव फैया दे फनखौथ' रिसिभ खालामनांगौ ना आं नोंखौ खथ' फन हरो नाथाय नोङो सानसेबो रिसिभ खालामा नोंथ' आरो ब्लकसो खालामबावदों दाना बे जमुना आब'खौ दिनैसो लोगो मोननांगौना आंबो बेबो आंनि बयफ्रेन्ड थानायावसो बयफ्रेन्डखौ लोगो हमनो फैनायावसो नुनांगौना बेखौ माथो जेबो बुङा नोङो अम्बिकी आगै नों मानो माथो होआखै आंखौ नोंबा सोरमोन आं नोंखौ सिनायहायासैलै आब' अम्बिकी आगै नोङो आंखौ सिनायाखै ओहो आं नोंखौ सिनायाखै ओइ थौ सिनायाखैबा नों आंखौ मानो सिनायाखै अम्बिकी आगै आं जमुना आब' नों आंखौ मानो सिनायाखै बुंनाय सिनायमाराखै आं आब' सरि नोंबा सोरमोन आंथ' नोंखौ मालाबाबो नुफेराखै नों आंखौ मालाबाफोर नुदोंमोन नामायो आं नोंखौ नुफेराखै मालाबाबो नों मा जामारखो अम्बिकी आगै नोंथ' बेफोरबायदि नङामोन नोंथ' आंखौ बिब'सो सानोमोन नाथाय दिनै नों आंखौ मानो सिनायहाला मानो माने आं नुफेराखैयानो नोंखौ सानसेबो थुदो थांसै बेनिफ्राय सरि आब' आं नोंखौ सिनायहाया नों जायखौबा सानदों आं बे नङाबो जानो हानाय मानो नङा नों अम्बिकी नङा होमबा नोंनि नामा अम्बिकी नंगौना नङा नंगौ थेवब्लाबोथ' आंनाल' अम्बिकी नाम थायाना औ अम्बिकी नामा बेनियाल' नङाना गोबां मानसिफोरनानो दंबावो थौ टाइम लस ओरैनो थौ थांसै अम्बिकी थौ अम्बिकी नोङो एसेबां सोलायलांबाय नोंनि थाखायनो आइया आंखौ साया जादों नोंनि थाखायनो आङो आइजोंबो नांज्लायनो गोनां जादोंमोन नङाबाथ' आंखौ आइया बिमा गरायबाबो अनोमोन नाथाय नोङो आंखौ दिनै सिनाया जाबाय मा गोरोन्थि मावनायनि नोङो आंखौ बेफोरबायदि खालामदों हो अम्बिकी आगै नोंखौ आंनि न'आव जायगा होनायनि थाखाय
सानसे समाव नोङो बेसेबा आलाय सिलाय जादोंमोन गथ' सासे लानानै फैदोंमोन नों आंनि न'आव होमबानिया नोंखौ रावबो लाखिनो नागिराखैमोन आंसो लाखिदोंमोन नाथाय दिनै नोङो आंखौनो सिनाय हाया जाबाय मानो सानसे समाव नोंनि बिमायानो नोंखौ होखारहरदोंमोन नाङा होननानै दा बे बिमानि थाखायनो नोङो आंखौनो सिनाय हाया जाबाय नाङा नोङो आंजों फैनाङा थेवब्लाबोथ' नोङो आंखौ बेफोरबायदि सिनाया जाफ्लानाङामोन ना बिखायागै बिखाया गावबाय आरो आंखौ नोङो सिनाया जाबाय बिखायागै आं नोंखौ मददसो खालामदोंमोन आं नोंनि सुथुर नङा बिखायागै ओंखाम संबायना सङाखै आइ? आयै बेदर संगासिनो र'। ओमफ्राय बिसोरनि आथिङा हामाखै होनबा दाबो? आयै बिसोरनि आथिङा हामला फाथो बेफोरबायदिनो सेवना थाथोंसै बिसोरो। आइ एसेबां साजा होनाङामोन खोमा? मानो होआ आयै आंसो मिन्थिगौ आं बोरै साजा होजादोंमोन आं मा खालामजादोंमोन आंसो मिन्थिगौ बुनो लुबैबानो बुयोमोन आंखौ आरो आंनि मावजिखौ मानो बुथारनांगौ आरो आंनि मोसौखौ आरो आंखौथ' बुथारनो नाजादोंमोन बिसोरो। मा नोंखौ बुथारनोबो नागिरदोंमोन आइ बिसोरो? औ आयै आं नोंनो आंखौ बुथारनो नागिरनायखौ खिन्थायाखैसोमोन गिगोन होननानै। नोंथ' मोजाङै दङ होननानैनो खिन्थाबाय थायोमोन नै दाखालि बावसो खिन्थाबाय बिसोर खरा जानायनिफ्रायसो आंखौ बिदि खालामोमोन बिदि होननानै। फैदो आइ नोङो न'आव फैदो बिसोर जायखि सेवना थाया मानो नों न'आव फैदो बिसोरखौ नायबाय थानांला। आं नायाखै माथो आयै बिसोरखौ आं नायला बिसोरखौ नायदों सानदों नामा आयै आंखौ दरखार गैया नायनो बिसोरथ' जायगायावनो खिना लायो हासुना लायो बेयावनो जायोबो आरो ओंखामखौबो साला बोथिसेल' होयो आङो। चिकेन तन्दुरि जाना दिन्थिबावहैनोसै आं बिसोरखौ दिनै लुगाय खालामहैनि आंनोबो बिसोरो बेदर होआमोन ना साला ना जाबा नानि सु होयोमोन आयै मिन्थिगौना आरो बेदर जाबा बेदरनि हारा दरसे होना दोनोमोन बेबो गुरै हाराबो नङा गोरा जानो हायै बायदि बेफोर हाराखौसो होना दोनोमोन होनबा बेफोरबायदि मानसिखौ बोरै अननो आङो अननो ओंखारा आं बिसोरखौ आं बदला लागोन होननासो नायबाय थाखादोंमोन। थेवब्लाबो आयै आं मालाबा समाव सानोमोन बिसोर जुदि आंखौ अनोबा आंजों मोजाङै थायोबा आं बिसोरखौ निमाहा होगोन बिसोरजों मोजाङै अनज्लायना थागोन सानोमोन आङो नाथाय बिसोरो ओरैबायदि गाज्रिना ओरैबायदि दादागिरि दाबोसो दादागिरि दिन्थिबावो आयै आंखौ बिसोरो। फिसाला सासे दङमोननो खांनाय ना मा होनो बेखौ एकदम साइथारामोन दा बे फिसालाखौ नागिरबाय दं बिसोरो फन खालामनो बिबाय थायो आंनो बिसोरो नाथाय आं होआ आयै होआ बिसोरखौ साजा होगोन आं थैजासिम साजा होगोन आं आरो आंबो बेयावनो थागोन आयै थांला। जों आरो बिसोर बायदि नङाना आइ हाजार गाज्रिबाबो माबा अनखांखांबो मोनो फाबबो नांजानो गियो दा नोङो बिसोरखौ बेफोरबायदि फोरानना दोनो आरोना आइ? औ फोरानना दोनो आं आयै फोरानना दोनबायानो थागोन सानसेयाव बोथिसेल' होगोन आं बिसोरनो आंखौ जेरै साजा होदोंमोन ना बिसोरखौबो होगोन आङो बिसोरबोथ' आंनो उदै बुंजासे ओंखाम होआमोन आंनो एसे बुरजा होबावोसो बिसोरनो आंनो दि ओंखामखौनो होआमोन मिन्थिगौना आयै आं नोंनो खिन्थायामोनानो नोंथ' आंखौ उदै बुंजासे मोनजायो सानोमोन आरो आं बुङोमोनबो देनाय उदै बुंजासे मोनजायोमोन होननानै आं सानसेबो उदै बुंजासे मोनजायामोन आयै नुवाखै बोरै हामग्लिजोबदोंमोन आङो दासो एसे फुंबाय आङो। बेदरफोरखौ जा दिन्थि जाखायोमोनलै आयै आं जाबासो लुबैयोमोन आयै जानो फारसेथिंजाय ओंखाम उखैना थाखायोमोन हराव उन्दुलाङामोन आं आयै आरोथ' थाम्फै बोथोराव ओरैबायदि थाम्फै अरोमोन आंखौ लोमजालाय लाङोमोन आयै आङो लोमजाबाबो ओमफ्राय खामानिखौथ' मावनोनो होबाय थायोमोन गांसो हानाय माबा हानाय हाया गांसो हानो थाङोमोन आं आयै आरो आंनि मावजिखौ बिस मुलि होनानै बुथारदों आयै बिसोरो आं बेसेबां अनोमोन बेनिखायनो बिसोरखौबो साजा होगोन आं साजा आंनि मोसौ गलाबाथ' बेसेदि गाख्रब खस्थ' जानानै थैदों आयै ओरैबायदि थैदोंना आंनि मोसौआ फाबाथ' नांखानांगोन बिसोरनाव आरो भगबाना फाब होआबाबो आं होगोन आंनो होगोन साजाखौ बिसोरनो। आइ बिसोरो जाबाय थाथो नों न'आव फैदो आइ नों मा नोंनि जिउखौ बेफोरबायदिनो धंस' खालामना लासिगोन नामा नोंखौ जोंफोरा हाबा हरबावगोन आइ मोजां न'खराव नायनानै बांद्राय धोनि नङाबाबो हौवाया मोजां जाबानो जागोन दे आइ दा नोङो हाजारबाबो बेफोरबायदि थाबाय थाबा नोंना जिउआ धंस' जागोन। नांला आयै बे जिउआव आंनो हौवा होननायखौ नांला फोथायनाय गैला आयै बे गब्दाखौनो बेसेबा फोथायदोंमोन आं नाथाय दिनै बियो आंखौ मा होखो दुखु साजा। आइ नोङो हाबा जानांगोन बेफोरबायदि नोङो गब्दाजों थाबाय थाबा जाया नोङो बिसोरखौ खिथेर लानो थाखाय बेफोरबायदि नों थैजासिम थाबाय थागोन नामा
हाबा जानांगोन आइ गैया आं नोंखौ लायनो थांगोन दे बिसोरो एम्फौ नांना थाथों सेवना थाथों आं बेफोरखौ जेबो मोनथिया नों फैदो आइ साजाखौ नों होआबाबो ओरैनोबाबो मोनखाबाय थागोन बिसोरो नाङा आयै आं बिसोरखौ ना लुगै ना बेदर जायै दिन्थिबाय थागोन लुगैथों बिसोरबो आंखौ जेरैबायदि खालामदोंना आंबो बिसोरखौ खालामगोन आंनिख्रुइ बांद्रायसो खालामगोन आयै दोनथ' आंना बेदरा मोनबाय बिसोरनि खाथियाव लांना जाहैनोसै आं लुगै दाउनि फिन्दाय दाउनि दे होमबालाय मोना आबौ आंखौ हागोबाय निमाहा होबानो जाबाय आं नोंखौ बेफोरबायदि बुंनो सानाखैमोन आं नोंखौ बेफोरबायदि खालामनो सानाखैमोन नाथाय आंहा जेबो फिननाय गैया बेनि थाखायनो आं नोंखौ बेफोरबायदि सिनायहायै दिन्थिफ्लानांगौ जादों आंखौ निमाहा हो आबौ आं नोंखौ बेफोरबायदि बुंनाङामोन खोमा नाथाय फिननाय गैयिनि थाखाय आं नोंखौ बेफोरबायदि बुंनांगौ जादों नों आंखौ सिनायहायै होनना बुंबाथाय नों आंखौ दिनै बोना लांगौमोन आं मिथिगौ नों ब्राय आंखौ लांगौमोन नोंसानि न'आव बेनि थाखाय आं नोंखौ सिनायहायै जाफ्लादों आं आइखौबो नागारनो हाया आइयाबो बुरैबाय फारसेथिंजाय आंहा आंनि मोजां मोननायजों हाबायानो जासिगोन गोबां जाहोन दंमोनलै जमुना आब' नों आंखौ गाज्रि मोननाङा आं मिथिगौ नों जोबोद दुखु मोनदों दिनै आं दुखु मोनदों जमुना आब' आइ अम्बिके आं थांसै आयै नों हागोन ना हारसिं थांनो आंबो थांफानांगौबा आंहा दे आइ फैसाबो गैया गारि भाराबो खमथार दानो गारि भारायानो 200-300सो थांगोन आं हारसिंनो लासै थांगोन आइ बिराद लोरबां मोनथारदों खिन्थु थेवब्लाबो आं हागोन दे आइ थांनो थाथ'दो आइ आं थांनि दे होमबालाय आयै थां न'आवनो था जेरावबो थांनाङा आइ दे जागोन दे आयै फन हरनोबोथ' नोंना मबाइलबो गैया मबाइला दङ रिसार्जबो गैयाना दे जेबो नङा दे आइ आं हागोन थांनो लासैनो थांसै आङो दे नुदोंना बेफोरबायदि बेमारि बिमाखौ नागारनानै आं बोरै जमुनाबोजों थाहैनो हागौ दे हाजारखि आंखौ होखाराखै मानो थेवब्लाबोथ' आंखौ गोरलैनिफ्रायनो फिसिदों गिदिर गोलाव खालामदों फरायहोदोंमोन हायाना बेफोरबायदि बेमारि बिमाखौ नागारना थांनो नाथाय रावबो बुजिया फाहामनांगोन माथो आइखौ नागारना थांबा बे जमुनाबो आरो जेबो बुजियाना आंखौ लिंहरबाय थायो गावजों थाङा आङो आइखौ नागारनानै उनथ' बाथौनो नुदोंना गैला मानसियानो लोरबां जाथारबाय आइया सनाखौनो फन खालामनि र' माबा बोरैबा मोनथारदों आं नै बेबो खालि वेटिंल' मानो एसेबां फन हरबाय थायो मानसिफोरानो मानो बेफोरबायदि आंबो रायज्लायनो लुगैयोना खालि वेटिंल' मोनबाय थायो हेलौ सना मा सोरजों वेटिं र'लाय सना आं आदाजों रायज्लायदों नोंनो उनाव हरगासिनो दे एकदम इम्परटेन्ट खोथा रायज्लायगासिनो र' दे उनाव हरगोन औ दे दानासो माथो रायज्लायनो गोसो जाबाबो रायज्लायनो मोना खालि न'नि मानसिफ्रा फन हरबाय थायो बिदा बिनानाव बिमानै बिबै माथो खालामबावनो उन्दुनानै थाथ'नोसै दे दाथ' बेबो रायज्लायबा बेसेबा गोबाव रायज्लायखागोन लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेनो फोजोबनाय जाबाय दे माने मा बुंबावनो आरो लोगोफोर माने भिडिअखौ गोलावै बानायनो सानबाबो बानायनो हायाखै आरो ना समखौनो मिलायनो हायाखै बानायनोथ' टाइमखौनो मोनै बायदि थेवब्लाबो आं एसेबाबो सम दिहुननानै बानायदों आरो ना गाबोनबा आरो मा जायो जेबो गेरेन्टि गैया लाबोगोन ना लाबोआ बे साननैसोआ सोलाबखानाय नंखाया लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामो आरो ना जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै लाबानो जाबाय जाहाथे थाबैनो 50K जायो आरो नोंथांमोनाथ' नायबा नायनानै लाइकखौनो होनो बावो आरो ना बांसिनानो होग्राफोरासो होबाय थायो ओमफ्राय बाखियाथ' ओरैनो नायनाल' गालाङो लाइकबो गैया कमेन्टबो हरा सोरबा सोरबिथ' साबस्क्राइबबो खालामना लाया ओरैनो नायबाय थायो दे माथो बुंबावनो लोगोफोर ना नेक्स्ट पार्टआव लोगो मोनलायसिगोन आरो ना लोगोफोर गाबोनबा हगारनाय जागोन ना जाया आं माने बुंनोबो हाथ'ला सम मोनबा हगारनोसै सम मोनबा आरो हगारनाय जानाय नंला आरो ना दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ